हेलो गाइसमोन, नैबे आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बराय हरबावनाय थाबाय। खोथिया नायफैदों आं दिनै दब्लायसेल' खुबैनो मोनदों दाबो। आयो माथो मोसौ बोरमा जाजोब्बाय नै, अरस'जोब्बाय जा सेसलै बोरमा जाजोब्बाय ओरै साइडनिया गावब्राजोब्बाय नै। अखाया दिनै हादोंमोन, दहाय गैया, होमबाबो दैयानो थायाखिसै, खुबैनो मोनाखिसै नै बिसोरखौ। खुबैनो मोनासै नै, दब्लायसेल' खुबैनो मोनदों। दब्लायथाम दंबावो लोगोफोर, माब्ला अखा हागोन नेबाय था। खुबैजोबनो मोनाखै नै, बेल' खुबैनो मोनदों। आं दिनै खुबैनो मोनसिगोनसो नंदोंमोन आं। अखायानो ददसेल' मोजां हानानै गैया। माब्लानि समाव हागोन, माब्ला खुबैनो मोनबावगोनथाय।